YTF TWF के खाइमानि मेन कारण के चिनी बुबाग्रा हानि नक फांगनो जेबाबे hanang pinang खाइखा चिनी ताखुब रक बो आदेश मामानि के चिनी बरक जमाइतानि बसे चिनी हानि बसा जे बसारो बबाय तै दुल जागै सि ताबक जरा जों गोथां टंमानि उ गोथां टं मुथांजाक टंनाय दंसि बुजियाखे बुबाग्रानो तिनि बहायखे खोख्रि मुसुवो लाथिरवो इंगे तिनि जों अरो जों बेलायखे खा नांजाक खा खामजाक तिनि उ बरक रंनो जों सटिक शिक्षा उ भारतनि संविधाननि मुताबिक बरकनो शिक्षा रवानि बाङै जों साबो जों बरकनो जेखेबानो माप खाया जत दिन पर्यन्त हानि नियम न माने रबुई बरकनो साजारया साक जों माप खाया बरकनो उबो जों शास्ति जदिसि गवर्नमेंट ऑफ इंडिया अंडर क्रिमिनल प्रोसीड्यूर बरक खाया के जों फासि बरकनो सिनि याखोखे जों बरकनो शास्ति रवानि जों उद्योग तमानानाय चिनि जों उकक सावैनो बरकनो वार्निं रबो पाटाल कैनानोबो रामपदनोबो रेबतीनोबो निरक बुसिदि किल्लानि बरक श्रिं तंख किल्लानि बरक बासाबै जमाइतानो निरक जेबाबे अपमान खाइखा जों जमाइता हिसाबै जोंबो जमाइता बसा निरक हायनो थै हरतंबो जों निरकनो माप खाइमिया निरकनि नेतृत्व अम उंतंबो जों कुनो दिनो निरकनो माप खाइमिया निरक मा बुसिनाय निरक माप सारदि बरकनो कोड रयदि बा प्रोसीड्यूर खायरदि आ प्रोसेस जों बरकनो माप खाइनाय हामबाय जतन सारथाय कैसे बुबाग्रानो लाथिनाय खोख्रि मुसुनाय खुमत्रां रय बनो ब्रमसि खाइमानो गावनो तै नोंथां सानो मुसुं बैनि हानि बोसा फायनै रक जे बरक रक बुबाग्रानि बुसु बायसि जागा रजाव बनि नाय बायसि जागा रजाव बरक बा चिनि हाव सेयानि बाङै बुबाग्रा जोंनो ग्रेटर टिप्रालेन रवा नाय तमानो कासवानि चिनि थासानो कासनाय बरकनो बा बरबा खुत्रा रसिनायनो चिनि बरकनो के जुता कारोलाहा जे बरकनो मुथांनाय जे बुथारनाय न खबनो खुत्रा कारोलाहा चिनि थासानो सबायनाय न उकक के अरस क्लियर मेसेज नुक दंबो टोटली अमो चिनि थासानो सबायानि हानि बागै बुबाग्रा साइ दंबो चिनि थासानो सबायानि सि अमो जर जन्त्र जों हानि बागै चिनि बरक रंना आं सावो कयजावो प्लीज बरकनि कक नावै जातिनो जों थासा ओंलाय तमानो ता मोथाक जाबायदि